Tipra mothani je central ni sidas blue sini bakakte je Tipra mothani je hastewo je block committee ni president Chong Lai जों नुबाय मानखा जे साख्लायजाक बुंमुंगो कुनु constituency बिसिंगो MLA रखंगो president रजाखा नाहारमुं तामो बबा हायके जे committee ni president ni बुंमुं साख्लायजाखा जतन हामबाय ते खुलुमखा दिनै सारि जराव आं खरकसा टिप्रा मोथना दंगै आं tam चलै दं दिन टिप्रा मोथाव आरो गितै सानाय जों जत साइमनो टिप्रा मोथा पार्टी kwtal पार्टी 2-2.5 বছর संख पहले जों नुखा जे तिनी आरो ठीक मते कमिटी खाजा गया ते तिनी संविधान बाय ल कन्स्टिट्यूशन रो खाजा लिया अब अनेक तारा हरम थांका ते कचारो इलेक्शन रो फाइ थांका निन एडीसी इलेक्शन विधानसभा इलेक्शन आबंगै अब हेरो टेक्निकल मैटर रो इसे गेबुं थांका फियाबा जों तावं लोगो तिनी टिप्रा मोथा पार्टी सिस्टेम अफ फाइ दंगो जों अलरेडी तिनी बाय ल तिनी पार्टी नि संविधान जों अलरेडी खालायखा जों बागिरि हादरनो ते तिनी टिप्रा मोथा पार्टी शॉर्ट टाइम कम समय जों ताव रिकॉग्नाइज पार्टी स्टेट रिकॉग्नाइज पार्टी घोषणा खायजाखा टिप्रा मोथा पार्टी जों इलेक्शन कमिशन नि सिक्रेटि माखा जों 13 जन एमएलए दंगो ते एडीसी जोंनि पावर दंगो ते जोंनि स्टेट नि एसेम्बली नि राज्य सरकार नि जों अपोजिशन लीडर बुझों मानखा ताबक जोंनि जतन सेटआप मुहि दंगो संविधान मते ताक सामलायजानाय जोंनि संविधान मते जों अलरेडी कायसा कमिटी खालायखा CWC Central Working Committee अब टॉप मोस्ट कमिटी नाय कोर कमिटी नाय और पहिला दं माने नि 6 जन बुवाग्रा सह प्रेसिडेंट सह ताव 2 जन बारे रखा ता 8 जन का वो 8 जन कमिटी ने सबसे हाईएस्ट बॉडी कमिटी नाय अब एज पर कन्स्टिट्यूशन जों वाइ खालायनाय दं तैताव संगो जों घोषणा खालायखा जोंनि ब्लक लेवल प्रेसिडेंट जों प्राय जोंनि जत कन्स्टिट्यूशन सीटनो जों ब्लक प्रेसिडेंट खालायनाय टिप्रा मोथा पार्टी ब्लक प्रेसिडेंट जों प्राय 60टा सीट दङ ओ 60टानो जों ब्लक प्रेसिडेंट चंजांनाय जों 14 जन चंखा तै अब तुरतु चंजानाय अब ब्लक प्रेसिडेंट अपने परे चिंता डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट नाय जोंनि सेटआप माहिंखा नि CWC सेंट्रल वर्किंग कमिटी बनिफ्राय तनाय जोंनि सेंट्रल कमिटी दंनाय CEC बनिफ्राय तनाय जोंनि ब्लक कमिटी नि परे तनाय रिजनल कमिटी परे तनाय नि लोकल कमिटी प्राइमरी कमिटी अमाके जों सेटआप खायै जोंनि पार्टीआव जों दाबो क्लाङै दङ आबङैनो जुदि सिस्टेमाव चलायखांखाय आं खागाबो जोंनि पार्टी रागै दङ दा जों ब्लक लेभेल अलरेडी जों 14 जना खालायखा कमिटी अब डाइरेक्ट जों ब्रनो प्रेसिडेंट ब्रनो एपॉइंट खालायखा दाबो डिस्ट्रिक्ट कमिटी खालायजानाय ब्लक कमिटी खालायजानाय अमाखैनो जोंनि पार्टी सेटआप होङै दङ प्राय जोंनि डिस्ट्रिक्ट दङ जागा 16टा डिस्ट्रिक्ट अब हायनो जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट 16टा खायजानाय जों अब जोंनि अलरेडी जोंनि CWC जों सिद्धांत नाखा जोंथ' साइमानाव जोंनि बबाग्रा जोंनि आइकन जोंनि राज्योनि बबाग्रा आइकन जों बन जतन हामजागो रेसपेक्ट खालायो बन मानेगो बन नेतृत्वे नों जोंनि पार्टी चलाय दङ तामकेबा आंबो दिनै मासानाय जों दाबो बबाग्रानो जों
साइड खालामनो नांगौ हेल्प खालामनो नांगौ हेसे टीम हेसे थानसा हिसाबै जों बबाग्रानो ताबक जों हेल्प खालामनाय अबयसे जों आंथ' गुबैखौ साना मोसौखौ पुइला किसाचिनि सिङाव एदिं सेदिं खाना आबाराव ताबक तुरतुरक साबजागै दं हायसे ओंखाय जों दिनै अमन मा साबो जों जखन बबाग्रा थानसानि खरांथि साखा आं थानसा फायखा दिनै जों अमन दुर्भाग्य जों नाहरमोन थानसा ताबक जों लोगो दिनै तिप्रासाना बिसिङाव शतकरा 90% हमानो 80-90% हमानो जों बुजिका जों सिखा जों सेपारेट स्टेट नांगौ आलादा राज्य नांगौ तेलेंगाना हाय ini छत्तीसगढ़ हाय झारखंड हायक्लाय जों फायनो सेपारेट स्टेटनि दाबि खाय दं अब मैक्सिमाम बराव आबलो सापर्ट खायो हामजागौ बनेबाबो जों आबनो नाहरै जों सामख्लाय दङ तामकेबा दिनै जों आनि अमन कैसा गवानामानि बा आनि एकटा वानसौमानि जों गोबां पार्टी एकदि कक सालायो रन्डि आईपीएफ टिबो सेपारेट स्टेट नायो टीएसपी बो सेपारेट स्टेट नायो तिप्रा मथाबो सेपारेट स्टेट नायो ते मथाबो तिप्रा हार के दङ बरो सेपारेट स्टेट नायो ओके पास फैटा दल चिकन दल जतनो नाहरमुन थानसा ओंखाय नाहरमुन थानसा हांखाय ताङै जों सामुं थानसा खालामैया हम निन दाबिसे एक हांखाय नाहरमुन थानसा हांखाय जों ताङै जों मिलिगै यूनाइटेडली थानसा खालाय जों गथालायगै सामुं तांमैया ए आबन जों वानाव आरो बागै जों दिनै जों जत सिउ दिनै बबाग्रा हांखाय तो सबसे चिनी खाचुकसा bo hari se bowagra pati boni ni tomung chang boni talent boli wisdom boni जों तो सीदों बो अनेक अभिज्ञ बरो बनि कोनो अभाव करै ज्ञाननि अभाव करै रांनि अभाव करै ते मानसनानबो सुदु तिप्रा सिमिया सारा उत्तर पूर्वांचल आगे बो कक्षाका जतन बनो सिनेगो ते बो मानेओ बना हामजाओ इवन इंडिया नि टॉप लीडर निनी कांग्रेस पर हिंदी बीजेपी पर हिंदी सीपीएम पर हिंदी जतनो बुबाग्रनो सिनेगो चिनि महाराज प्रदिकिसनो साइमाना ओंखाय बनि नेतृत्व ताव जों हिङि दंगो आं खागाव बनि नेतृत्वनो जों चिनि मानथाय सकथाय चिनि दाबिनो माननाय अबा आं बिसास खालाय आबोर बागै जों आं मनो कयनाय जों ताव तिप्रा मथा आगेबो साइथांगा जों kwtal पार्टी खालाय दंगो मात्र चिनि 1 বছর 1.5 বছর संको 2 বছর संको चिनि पार्टी आमन बागै जों ताव सिस्टेमत फै दंगो न नुगनाय जों ताव सारा टिकट राज्यबो जोंबो समाव सालायखा जों गोबां जों प्रग्राम खालायनाय ते चिनि कैम्पेन खालायनाय ते चिनि फाइनाय इलेक्शन बाहायनो ता फाइनाय चिनि लोकसभा इलेक्शन आफ्रो बाहायनो चिनि तिप्रा मथा पार्टी स्ट्रंग प्ले जों बाचानाय अब जों सालायजाक आबनि बागै दिनै जों लुखा चिनि तिप्रानि बर रगनो जेकुनु पलिटिकल पार्टी स्पेशली आंचलिक दल no सेंट्रल गवर्नमेंट बा सेंट्रल लीडर तुम्हार बीजेपी तुम्हार कांग्रेस तुम्हार सीपीएम पुरो इम्पोर्टेंट दिया अब आं लुखा आने एक्सप्लेन कक साइड दं फेबा अल देश हंगे मिजोराम नागालैंड बा मणिपुर हंगे बर बेले सीरियस के बर खागाव चिनि तिप्रानि न हंगे बर सीरियस खाया बरंस तिप्रानि बर सबसे साफारार सबसे भुक्तभोगी सबसे थोंजागनाय थगेजागनाय बा बिरमान नांनाय जों सबसे नांगौ जों कम्पेयर खालायनायखाय जोंनि मिजोराम बर'क नागालेण्ड बर'क अरुणाचल बर'क बुगि मासो जों बुगि मासो बर'क आरो साफार गैया बुगिया अब बास्तव सत्य तब फानो आसो जों भुक्तभोगी दं सिगै दं जों बर' साफार गै दं जों थगेजागै दं बै बानजागै दं तफानो जों थानसांलायनाया प्लास चिनि दिल्ली दे तंनाय रक चिनि सेंट्रल लीडर तमा सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी बरक बाहायनो आं आनि एक्सपीरियंस साइ दङ बरक भानो एसे सीरियस कनाया तिप्रा जों प्रॉब्लम फेस खै तंमानि जों जे बक्तव्य हिं तंमानि आबानो सेंट्रल लीडर दिल्ली नि लीडर आबानो बरक सीरियस कनाया बरक सांग लुखा निन मिजोराम नागालैंड मणिपुर रंनो हके बरक ब्ले इम्पोर्टेंट रो सीरियस कनागो
आफानि कारण आं नाय वानसंनाय माने त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा साराव जों थामसाखोरै भलाइखे दुर्भाग्य अब्रां मासाव जों न' खाथिनि কোনো राज्योखौ माहायखौ थानांगिया जों एमनि दुर्बल त्रिपुरा साराव गरिब आगे बुसो अक्साखा बैसाय अनेक जों तलाक लायजाक जोंनि शिक्षा दीक्षा नि रां फैसा इकोनॉमिक बिजनेस पलिटिक्स जों जतनो जोंनि कालचार जों बैसाय तलाक लायजाक किन्तु हठाৎ फैसालायो खोथाबक कन्ट्रोभार्सि कक सालाय लगाने दे जों जब साइमा जाबोनो इदानि बानि इस्यु दङ बानि कन्ट्रोभार्सियल जलाय दङ दिनै धर्मन तैयै कक सालाय दं लायखा उल्टा पुल्टा बोलै लासनो संसा जों बैनो नाहरनाया अमायखौ कोनो जोंनिया मिजोराम दंगिया नालेन बम हंगिया अरुणाचल बम हंगिया आंथ' अरुणाचल अनेक बार थांजाक अरुणाचल अनेक आरो हिन्दू दङ बुद्धिस्ट दङ ख्रिस्टान दङ आरो कोनो भाइराव कन्ट्रोभार्सि कक सालाया अरुणाचल लोगो त्रिपुरा ओंखाय जों दङ किथियासि जोंनि बिसिंखाय अमाखि एलायो आ बेलायखौ दुर्भाग्य कपाल हामिया आबाद बागै जोंनि त्रिपुरा माजरा मान होयसै आंजे बुझि माने नों जेखुनु पार्टी खायदि नों सिपिएम देख्लायनाय खायदों दि कांग्रेस खायनाय खायदों दि बीजेपी खायनाय खायदों दि आं खागावो जों जे बक्तव्य माने साफ्रोम माने जतनो सेम नों बीजेपी फाइबो एकेनि चिन साफार कांग्रेस खायबो चिन एकेनि चिन बक्तव्य मथा खायबो एकेनि बक्तव्य जों जत सेम जों सिउ जों जे जागा त्रिपुरा राज्योआव जों बाहागे जों बेवहार खायो दं जों थोंजागै दं जों निजेनि इच्छा मते मातंगिया निजेनि इच्छा मते कमार्साया इच्छा मते जों दिनै कक हयते निनि जेखुनु जिनिस जों अमागे साफारङै दङ तेव फाना जों बर' बुजिया अब बेलेग मनि गथक बेलेग आलासि संसा कक सालायखा ख्रिस्टान दंखाय डाबल फेसिलिटि मानो हाय रखनि सालाय दङ बेलेग जों हंसा मानथुं दम खाबा निनि बर' समाय कक साव जों तामो केजनाखै डाबल फेसिलिटि नाय दंखा बर' हाइन दंखा हनै हायराव माने बेलेग माना संसाखौ अ जुग अ क्षेत्र आगे साका ताबो ग्लोबलाइजेशननि जुग इंटरनेटनि जुग ससियेल मिडियानि जुग कम्पिउटार जुग ताबो पुण्य सालाय दंखौ धर्म तैलायै अब हायराव तो बेलेगखे लासन हंसा तै खोनाथाव गैया आरो बै आंनो मा सानो जों ताबो एकमत अमन आं आसाय दङ आं खागावो जोंनि त्रिपुरा दुलुक दुलुक जों थानसाङै दंखा महाराष्ट्र नेतृत्व जों बबाग्रानि नेतृत्व बनि लिडारशिप ताबो जेसेबां नक सादि मैक्सिमाम बरक आं पारागुरिगु साइमानो तमानि कर्मचारी हंदी चिनि छात्र हंदी जे यूनिवर्सिटी फरायदोंनाय बायरे फरायदोंनाय माने पारानि बरक कृषक रक मैक्सिमाम बरक ताबो महाराष्ट्र जाजागो महाराष्ट्र लिडारशिप हांजागो तै ताबो तुलुक तुलुक त्रिपुरा मथा अनेक आगुयै दङ अब सत्य अब बास्तव मा गछनाय नों जेसेबां साइदों दे आवला दंगै नों ककटल साइदों दे किन्तु समायनो जवाब रनाय पाब्लिकनो जवाब रनाय माने बै आं खाखौ जों दिनै मानथाय सखथाय जों मानाय हेंखे जों थामसा मांनाय जों राग मांनाय दिनै बेसिं दरेसे दिनै दफानि बेसियो दिनै त्रिपुरानि बेसियो जों उल्टा पुल्टा लायले हांख्लाय जों बेसि थामसा गोरै हेंखाय हिंसा खायले हेंखाय आं खाखौ जों तैबो साफारनाय जों तै बक्तव्य गेंनाय तब आमाहायके बरकनि जनजाति सुरक्षा मन्त्रनि जेहेतु सालायखा बुस्कानि 25 डिसेम्बर वर्ल्ड वाइड क्रिसमास डे जतन सेलिब्रेट खायो आ साला बरक आगरतला सो कतर लोगो थुम पान्डा खायनानि एसटी फेसिलिटि दा बातिल खायनानि जे बक खायनो माने अब बबो हायनि मान जे आदर हो तुमुन उन आ रेलि खायजा खान अब तो जों तो सिया रन्दी जनजाति सुरक्षा मंच बरक खायलै माने आरो तो हठाৎ के जों खोनागो आसे आगेराव तो जों खोनाया किन्तु बरक हठाৎ कमा सिद्धान्त ना माने आ बेलेग लासना संसा अब जुक्तियोक लाइया आव भाई क्रिसमास निने 25 डिसेम्बर क्रिसमास सारा भारतवर्षआव पलाई दङ सारा भारत सारा विश्व पृथ्वी पराय दङ आ जागा से बरम भाई गैदरिंग खाय दङ अब एकटा टाइम सानाय एप्रोप्रिएट अब टाइम या एप्रोप्रिएट दिन या ए अब हारनो बरक बेलायखनो आतंक वनाम संसा बरक हायरके जे हठाৎ के बरक प्रेस कमेन्ट खाय माने साबा बरनो साइखना रखा बा साबन पिछने बरक दं अब जों साइमिया किन्तु अब एप्रोप्रिएट टाइम या अब जरा गथ गया खायखांगे तो तम खाय डेमोक्रेटिक कान्ट्रि खायमानो
India to democratic country, secular country, Saimano. কিন্তু বড়নো জবাব নাই পাবলিক রক্তাবক বুতওয়ালিয়া পারলে অনেক কনসিয়াস তোমার সিপিএম তোমার কংগ্রেস তোমার বিজেপি মিন তোমার ধর্ম বাহাইনো হিন্দু ফাংদি মুসলিম ফাংদি নিনি বুদ্ধিস্ট ফাংদি খ্রিস্টান ফাংদি তাবক ইন্ডিয়ান বড় অনেক কনসিয়াস অনেক বড় সিও বব রাইট বব রং আও বই সিও হয়েছে তাই দেশে পাচ্ছি আউনাইকে ত্রিপুরা হাসতেও উরাম উরাম নङै दं লাই थांजाक बिसोरबो सिएबिनि फोरबो नागरिक सुरक्षा मन्त्र होनाय आबो हाइके मन्त्र स्नामै मिजु डक्टर खरचानो तैयै आबो हाइके अनुपनाथ समि जायखौ बुंबाय जे नागरिक सुरक्षा मन्त्र स्नाम जाखा आज नागरिक सुरक्षा मन्त्रनि बिसिंतै फायरमेन बिसोरनि बेबामाबो सालका थांगातां बुथार जाखा दाबो जे आज जरानो नाफिरनेके आबो हाइदे होननाय दाबो जे জনজাতি সুরক্ষা মন্ত্র যে স্নামজাবি দं মানে এই আবহাইন আংখাকাগ অ্যাকচুয়ালি রুম কাইসা আও মাসা আথিকা কেন আবো যতন সই থাও হামিয়া খাইনানি বড় গোबां নাঙ্গিয়া হামিয়া খাইনানি বড় কম নাঙ্গো বড় কিসান নাঙ্গো এই ওহাইন দं হতা তিবরাজন आं साइमानो even যতনো হিন্দু ফানংথুং মুসলিম ফানংথুং বুদ্ধিস্ট ফানংথুং যত বড় মাই খাগায়া অফাই ওয়ানস গিয়া আবো মাসামুসু মাই দं নেগেটিভ বরক दं অমাই ক্রিটিক্স বরক दं ও খরকসা খক সুনি বাগিনো जों तिनि होल बुटा समाज जों साफारंगो जों बुक्तबंगो आंनो आं भियास खालायो किन्तु अबयस्य गाहामनो गोबां हामजासाय अब आजे हामजा सामख्लायनाबो गोबाङै थांनाय जेबो जुक्ति जक्तंगिया अब अबयस्य अब लास्टिं खालायग्ला आंखागाबो तै जों नुखा जे जोंनि तिब्रा आंखाबोनो मा सावो जोंनि सबसे तिब्रासानि मोनसे प्रब्लेम बैखा माहाय प्रब्लेम गैया तांगै जोंनि तिब्रा दफाखौ माहाय प्रब्लेम अबयस्य नेने सिएबिनो नाहिबो आरो एकै अबस्था যখন তের মিজরামনে যখন তের ইয়াং ভাইবার বাহাইনো जों जुदि बर'नो जों हाफ्रावबो एखे अबस्था आने उन बरकसि तिप्रासासि आरो जागा मासा मुसु जतया कयजन दङ बाहाय जों नुखा आरो थां बरक जुग्रय दङयो এই অমহাইরাव गे आबो आं खागावो जों बेलायखेनो आबो माजे माजे चिन्ता मा खालाय चिं बरक तिप्रासा रक आसल बेलाय दङ रोंगिया आबाङिनो जे जों जे बुनि तलासो जों दीर्घ बছর मा दं माने बे थंजागै दं माने अमन एकटा कारण खागावा माने जों गाहामखे वानसयागै हठात फातखे जिखुनु सामो जों खालायलायो चिन्ता खालायगै वानसयागै सामो खालायलायो कक सालायो अबन सब दिनि बुल माने बागै आं खागावा चिन्ति बरसारक दैबो जों साफारनाय दैबो बक्तब्य होनाय ताबक जों जतन साइमनो थानसानि जरा फाइ दंखा जों मरास नेतृत्व फाइताव जतन थानसा नों सिपिएम ता हांसि कांग्रेस ता हांसि दे नों बिजेपि ता हांसि दे जों तो थानसानि सामो थानाय पहिले जाति उलो पार्टी सिगां द फासि कतर सिगां जाति कतर दुई नम्बर गेसि चिनि पार्टी आबार कक सालाय माने जों ताबक तुलायदों प्लास ताबकनि बरक थानसाव सफायदों ताबक हायसि अ जागाव जों जतन साइमनो चिनि थानसानो चिनि फाननो तेबो दुरुल खायना बागै तेबो नस्त खायना बागै मासा मुसु बरक चिनि समाजनो अमायखे गासागो आबो दुर्भाग्य आं किन्तु बिसेस खालायो जे गुबै बरक आबनो जयिंनाय जे गाहामखौ सानख्लायनाबो जयिंनाय जे ताताल फागि कक सानाय माने अजुक्ति कक सानाय अबास्तव कक सानाय आबार अबयस्य आबो गोमाङै थांनाय हामबाय सर बायथागो कायसा सुमु अबहाय जे ओंगै दंमोन उक्लगो साबनि याक दं हाय गोबा बरक ओ इसुनो तै द बुस्कांनि पार्लियामेन्ट इलेक्शन 2024 पार्लियामेन्ट बागै दंके वनसो मुंना हरै स्टेप ना जाकना निनि पलिटिकली एनालाइसिस बाहाय अबयस्य आं खागावो उक्लग बरक दंगो आं आयबो कक साका जों बैनि कबाय जों मोसावो बैनि कक जों खोनावो आबो चिन्ति प्रसारनि अब्बास निजिनि बखरबाय जों सामतांगिया बैबाय उसकानि रजा खांख्लायनो आबो सिगां सिगां आंगो आबोनो जों नुइ दं आं खागावो बरन पिसना बरक दंनाय बरन सानाय दंनाय फेयाबा आं खागावो अबो जों वानसoi दंगो अबहाय जे बरक सानाय रक बरक एकदिन बरक रियलाइज मा खायनाय बरक निजेनो मा खाखानाय दिनै आं मानो वानसो दिनै आज माहायताबो उल्टा पाल्टा कक सानाय रक अजुक्ति कक सानाय रक बरनि बसाबायनो बरनि जाति गोष्ठीबायनो
একদিনও आं खाखौ हिंजानाय खाखौ तानि हाके नों अमाय कक साका हनै बनि जेने उन बनि बसाबाय बनि जाति गुस्ति बाय बनि बर' किसा माना खायजानाय अमा आं वानसागु माके अब तो अबास्तवनि कक अब माने कोनो जागा सम हनियाखौ इभेन जिनि उत्तर पूर्वांचल नायने दि नॉर्थ ईस्ट हनियाखौ निन रंदि इभेन जिनि अबगत निनि मणिपुर बां थांजागा आरो गोबांमा हिंदू दङ आरो हिंदूनि मेजरिटी हिंदू दङ मुस्लिम दङ ख्रिस्टान दङ आरो तो हाइंलैया मणिपुर तो त्रिपुरा हाइन आरो बहुत मिक्स कल्चर आरो हिंदूबो दङ बुद्धिस्टबो दङ मुस्लिमबो दङ माने तै ख्रिस्टानबो दङ किन्तु बरक तो हमारे ककनि सालाया इनके तीनों तम हाइंलैबा এই অবশ্যই সবচেয়ে চিরবাঙে মনাবে সংসাইছি মনে আংখা কাবো যে বড় কুবুই বেতংনাই যুক্তি কক সানাই বাস্তব বেতংনাই আবনো জয়ংনাই অমহাই সমাজে তংনাই নো কিন্তু আবো সমাজनि বড়নো আবনো বিচার খাইনাই কাবক মুখা স্যার মণিপুরও যে মণিপুরি বাই যে কুকি এসটি ফেসিলিটিস नि तैनो आरम्भ हरनांलायखा ताबक मणिपुरनि न थिरुनो युज खायदा त्रिपुरा हास्तेव अमाके वानसो बुं नाहारै दं माने आबाके चिनि बरक गोसखांगो दं आबो सिंमाजों मा सालायो आव इफोर नङै मानो जे मणिपुराव तो बिराद गथनाङै थांखा आबनो जे त्रिपुरा वार अबाय तय फिनानि जास्ट नि अटेंशन न चिनि वानसो बुं न बा चिनि ताबक त्रिपुरा मथा बा चिनि अरनि त्रिपुरा सारक ताबक चिनि नाहरमोन चिनि थानसाव जों चिनि मारियाव जों हिंगि दङ ते चिनि नाहरमोन जों आनटिल आनलेस जों चिनि स्टेटहुड मायसा पर्यन्त पूर्ण राज्य मायसा पर्यन्त चिनि थिनांनि बागै जों जुग जुगनि अरनि बागै जों चिनि माने चिनि इच्छा मथे जों दं थांमाया अबनो जों खाखावैनो जों ताबक चिनि आल्टिमेट सल्यूशन आल्टिमेट गोल जों साइडों सेपारेट स्टेट बा आलादा राज्य अबनो डाइवर्ट खायना बागै अ ने डिमांड न अ स्पिरिट न माने डाइवर्ट खायना बागै माने दे अमहाय ngै दं आबो जों जासायखाय दङ आबो जों नायनाय